ससियेल मिडियायाव आथिखालाव सोलिगासिनो दं गिबली एआइ आर्ट। नंगौ, आथिखालाव ससियेल मिडियायाव गिबली एआइ आर्टनि दोहौ सोमजिगासिनो दं। गिबली एआइ आर्टनि गेजेरजों गाव-गावनि सावगारिखौ आलादा महर एबा कार्टुनाव महर सोलायहोनायखौ नुनो मोन्दों। नोंथाङाबो गिबली एआइ आर्टनि गेजेरजों मोनसे सावगारिखौ आलादा महर होनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों जानो हागौ। नाथाय मा बे गिबली एआइ आर्टआ आरो हरखाबै मानो एसेबां मुंदांखा जागासिनो बे गिबली एआइ आर्टआ? मख'नो गोनांदि बे गिबली एआइ आर्टनि गेजेरजों सरासनस्रा सुबुंफोरनि अनगायैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारीजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौबो गाव-गावनि सावगारिखौ आलादा महर होनानै ससियेल मिडियायाव पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। नोंथाङाबो बे गिबली एआइ आर्टनि गेजेरजों गावनि सावगारिखौ आलादा महराव बानायदों नामा? कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव-गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव-गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।